गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथा बायदियै कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि मोनथाय STSखौ गुसुं समनि गेजेरावनो होथारनांगौनि थाखाय एबसुआ मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। एबसुनि 54थि थान्दै जख'न्थाया सानथामनि हाबाफारिजों मैया 3 मार्चनिफ्राय लांहिन टाउननि हाजोआरि फोथाराव खुंफुंजागासिनो। बेनिनो नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मुस्रि दिपेन बर'आ। फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनाय बिबुंथियाव बिथाङा BTC गोरोबथानि गेजेरजों कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि मोनथाय होनांगौनि थाखाय दफा लाबोफादोंब्लाबो थांनाय गोलाव समाव सोरखारा मावफुंनानै होदिया होननानै दुखु फोरमायना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बै एखे दफाखौनो फिन लाबोफानाय जादों होननानै बे खोबाव बिटिआर गोरोबथा बायदियै कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि मोनथाय STSखौ गुसुं समनि गेजेराव होनो एबसुआ मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो दङ होननानै गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथियो। इउक्रेन आरो रुसनि दावहानि समाव भारत सोरखारा इउक्रेनाव थानाय भारतारिफोरखौ हादर फारसे लाबोनो थाखाय अपारेशन गंगानि दारै दिनै इन्डियान एयारफर्सनि बिरखंजों रमानिया हुंगारिनिफ्राय 630 भारतारिफोरखौ हादर फारसे लाबोनो हायो। बिटिआरनि EM नीलत स्वर्गियारिया गोदानै लुफुंजाबाय थानाय उदालगुरि जिल्ला बिजाब बाख्रिखौ नायगिदिंहैदों। बिथाङा गोदानै लुफुंनाय बिजाब बाख्रिखौ आसा खालामदों ओनसोलनि नोगोरारि आरो फरायसाफोरखौ गोदान गोजाम बिजाब फरायनायाव हेफाजाब जागोन होनना। BTC खुंथायनि 17 बोसोर सरकार सालायनाय गोख्रों राजखान्थि दोलो BPFनि थाखाय गाज्रि खौरां। BTC खुंथाय गोहोआव फैनो हायैनिफ्रायनो BPF दोलोआ लोरबां जालांगासिनो। BPFनि गोबां MCL मावथिफ्रा BPF दोलोखौ नागारनाय उनाव आरोबाव दायो BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिजनी LACनि 15 बोसोर MLA जानाय कमल सिंह नार्जारिया दिनै BPF दोलोखौ एंगारना UPPL दोलोआव जइन जाबाय। दिनै बिजनी जिल्ला UPPLनि मोनसे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि नुजाथिनायाव कमल सिंह नार्जारिया UPPL दोलोआव जइन जायो। दिनै नावकाटा 5 नं सकफोराव गोथार बाथौ खेराइ फोरबो खुंदों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रिनि अनजालि बिसि मानगोनां मुस्रिमा रेनिकी बुया आरो माखासे गेदेमा बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो गोथार खेराइ फोरबो खुंनायाव नुजाथिहैदों। बर'नि गुबै धोरोमखौ साखोन सिखोन खालामनानै खुंगासेथि गोथार बाथौ खेराइ फोरबो फालिदों। गसाइगाव नोगोरनि थागिरि दै जगायथाय बिफाननि साख्रिआवला केनसिं नार्जारिखौ बुथारनो हुमखि। थांनाय 2 मार्चखालि गसाइगाव नोगोर सिंनि तिनालि वार्ड नम्बर 4 नि थागिरि उदालगुरियाव दै जगायथाय बिफाननि साख्रिआवला केनसिं नार्जारिखौ गसाइगावनिनो गेवलांफुरि गामिनि कनिन ब्रह्मनि फिसाज्ला जयन्त ब्रह्मआ सा 7सो सिनाय मोनै दुथांफोरजों लोगोसे गोबौ सिखा, रुवा आरो लावथि लानानै मोनानि 9:30 रिंगासोआव बुथारनो थाखाय केनसिं नार्जारि न'आव फैयो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों केनसिंनि बिसिया। दा गसाइगाव थानायाव जयन्त ब्रह्मनि हेंथायै पुलिस थानायाव अजद FIR होबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों। आरो केनसिं नार्जारि न'खराव माबाफोर जायोब्ला बेनि गासै दायनिगिरिया जयन्त ब्रह्मआनो रुजुननांगोन होननानै बुंबावो। इउक्रेन आरो रुसनि गिलु बालु दावहानि थासारिजों इउक्रेन हादरा माबायदि थासारि जादों बेखौथ' बुंना फोजोबनो हाया। रुसनि गोहोगोरा आर्मिफ्रा हाजोंल' नङा बार अख्रांजोंबो अखा मोफ्लामनाय दावहा होदों। बेबायदि समाव फिसा इउक्रेन हादरा बुहुमनि मेपनिफ्राय गोमालांनो हागौ नामा? बेखौ सानना इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेनस्किया रुसिया हादरजों गोजोन सावरायनो हांख्रायदों। इउक्रेननि दावहा फोथारनिफ्राय हादरगिरि जेलेनस्किनि बिबुंथि दावहानि गेजेरजों जेंनाया सुस्रांजाया। रासिया गोजोन सावरायनो आवगायबोनांगौ होनना रुसियाखौ खावलायदों। नाथाय नुनो मोन्दों रुसिया गावसिनि दाबिखौ गनायाब्ला इउक्रेनाव दावहाखौ फोजोबनाय नङा। जुम्मा नामाज फरायनाय समावनो पाकिस्तान हादराव गेदेर बम ब्लास्ट जादों। खौरांनि बायदिब्ला पाकिस्तान हादरनि मोनसे मस्जिदाव नामाज फरायनाय समावनो गेदेर बम ब्लास्ट जादों आरो बे जाथायजों नामाज फरायनाय पाकिस्तान नोगोरारिनि सा 30 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो सा 50 गोब्राब जखम जादों। माखासे समनि उनाव थैनायनि बिबाङा बांनो हागौ होनना मिथिनो मोन्दों। बे बम ब्लास्टखौ माबे उदखारि आफादा होदों दासिम मिथिनो मोननाय जायाखै। इउक्रेननि जोंब्लावनाय दावहा सोलिनाय समावनो दाबो भारतनि गोबां फरायसाफ्रा
इउक्रेनाव नांथाना दङ। बेनि गेजेरावनो आसामनि गोबां फरायसाफोरबो दङ होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि भारत सरकारा मिशन गंगा अभियानजों इउक्रेनाव थानाय भारतारिफोरखौ हादर फारसे लाबोनो जा हाबाफारि लागासिनो दङ आरो गोबांखौनो लाबोनो हाबाय आरो माखासेया गोबां खैफोद आरो गिलुं गिलुं थासारियाव जिउ रैखाजों इउक्रेननि बांकाराव हाबना दङ होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि खैफोदनि लोगो होनबाथ' जों बयबो मेगन मिसिमना रुसियाखौ बुंनो हायो। 50 बोसोरनि गोजाम भारत पाकिस्ताननि दावहायाव जाय रुसनि दारैसो भारतआ जिजादोंमोन, बै समनि सैथो आरो असे सोमोन्दोआ दिनैबो दङ। इउक्रेनाव रुसिया गिलु बालु दावहा होनायनि समाव माबोरै भारतनि सुबुंफोरा भारतनि फिरफिला लाना रुस आर्मिफोरनि हामलानिफ्राय जिउ रैखा मोन्दों, बेखौ मुलुगानो सोमोनांदों। बेजोंल' नङा, रुसियाया भारतनि नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो इउक्रेनाव 130 बासजों भारतनि सुबुंफोरखौ बोखांना रुसियाव लांनो खोथा होदों। खौरां बिजोङाव जों बयबो नुनो मोन्दों भारतनि फिरफिला लाना पाकिस्तान, चीन, जापान, आमेरिका, इउक्रेन आरो बायदि बायदि हादरनि सुबुंफोराबो माबोरै रैखा मोन्दों। थारैनो भारतनि मोनथाम गाबनि फिरफिलानि गोहोआ बेसे सोमोनांथाव। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।